ओइ मा अनलाइन थाबाय थागोन नोङो नुवाखै नामा उन्दुनो सम जानायखौ भिडिअ नायदोंमोन हेय आं भिडिअ सिडिअ मोनथियालै बाल डाटा फन दामना थादो रब्रा दसे मा दसे बिलाय दानो सोरजोंबा लाइन मारनायसो गैयालै लेवब्रा मारि मारि नोंनि गोसो मारि नांगौ आंजों खाथा दोनो आंखौ अननायनि ओइ बहा दं नोङो लोगोफोरजों दं र' दान्दिसे लोगोफोरजोंलाय मानो हाब ओरैनोब्रा ए आंखौबा हले न'निफ्राय ओंखारबानो निउ जाबाय नामा आरो रागा जोंबा ब्रेकआप जेन गावनि फिसा खांनाय बायदिनो है कुत्ता गथ' आङो कुत्ता नङा कुत्तिसो बेंग्रालाय थांदो न'आव लिरै लिरै दोनबाय आङो दिनै रजे गोदै गोदै रावजों दोंसे खन्थाइ